खुलुमबाय स्टुडिअ आं गेवलां हाज'वारि आसामाव दिहुननाय आबादखौ गुबुन हादोराव लांनायनि बिबाङा दावखोनो हमदों। थांनाय 6 बोसोरनि उनाव दिनैसिम आसामाव दिहुननाय आबादखौ गुबुन हादोराव लांनायनि बिबाङा 80% बांनो हमदों। थामहिनबा आसामनिफ्राय आबाद फिथाइफोरखौ बायहेरायाव बांसिनै दैथायहरनो हादों। जर'खायै बांलादेश, भुटान, इउके आरो इउरप हादोराव दैथायहरनाया बारायनो हमदों। दैथायहरनायनि बिबाङा गासै $2.5 मिलियन डलारनिफ्राय $17.2 मिलियन डलारसिम दावखोनो हमदों। आसामनिफ्राय फारियै बानलु, लेबु बायदि माइ-माइरं, जोगोनार, खान्थाल फिथाइ, लेसु फिथाइ, बिन, गय फिथाइ, फान्थाव फिथाइ, हालदै, हाइजेंफोरखौ दैथायहरनाय जायो। एग्रिकालचार एन्ड फ्र'जेन फुड प्रडाक्ट एक्सपर्ट डेभेलपमेन्ट एन्ड अथ'रिटिनि मासिगिरि एम आंगामुथुआ आसाम आरो सा-सानजा भारताव आबाद मावनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आबहावा दं आरो गासिबो रोखोमनि आबाद मावनाय एबा बेगर फोनाय हानि थासारिया जोबोद मोजां होननानै बुंथिदों। नोंथाङा देहानि सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय-सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय-सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर'थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर'थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 आव दं आरो बे एसआइ निउर'थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय-सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।